रंगुल बर' आरो बिथांनि नखरखौ गामिनिफ्राय एरख'नाय जायाखै। बिथां रंगुल बर' आरो बिथांनि नखरखौ जों मालाबाबो जों एरख'नाय जायाखै। जों गामिल' नङा, गुबुन गामिखौबो बेबायदि गुलुं गुजुं खालामनो नाजानो नाङा। मालाबा फेस हगारनानै जों गामि होननानैसो नङा, गुबुन गामिखौ जाहाथे बिदिनो गुलुं गुजुं खालामनो नाजानाङा। आं बर' फेसबुक पेजनि गेजेरजों जोंनि गामिखौ लाजि फोनांनो नाङा। बेबायदि जाहाथे जोंनि गामि समाजखौ लाजि फोनांनाङा। बियो जाबाय आं बर' मुंनि फेसबुक पेजआ बनसुनि बुंथिगिरि रंगुल बर' बिथांनि सायाव नंखाय बाथ्रा फोसावनायखौ लानानै गबसा सुबा गामिनि आफादगिरि दिम्बेश्वर मुसाहारि, गाहाय नेहाथारि अजित चन्द्र बर' आरो लोगो नेहाथारि अभि दैमारिया माखासे बिबानगिरिफोरखौ लानानै दुखु मोननानै खौरांगिरि मेलनि गेजेरजों फिनजाथाय होनाय। गबसा सुबा गामिनि रायजो राजाया आं बर' फेसबुक पेजआ नंखाय बाथ्रा फोसावनायखौ गोख्रों रावजों सोंखारिनायजों लोगोसे बेबादि फोसावनाया गामिखौ लाजि फोनांनाय जादों होननानैबो बिथांमोना फोरमायो। बिथांमोनाबो आरो बिथांनि नखरनि जा बिफा बिथांमोनाबो गामि समाजनि बिबान लानानै खामानि मावलांदोंमोन आरो दासिमबो खामानि मावलांबाय थादों। बिथांनि नखरा गामि समाजजों दिनैसिमाव लासे मोजां भाबे रिलेसन दङ। खामानि मावनानै बिथांमोना गामि समाजखौ फोसाबनाय बेलायाव बिथांमोना बाहागो लानानै गामि समाजखौ बोरै जौगानांगौ बिनि राहा लामाखौ गावनि सम हेगारनानैबाबो बिथांमोना खस्थ' खालामग्रा मानसि। बिथांमोनखौ जों गामियाव मोननानै जोङो गोग्गायो। बिथांमोन रखम मानसिखौ, रंगुल बर'नि बेबायदि मानसिखौ जे आं बर'नि जि फेसबुक, नोंथाङा दे बेबायदि गामिखौ लाजि फोनांदों, बिथां नखरखौ एरख'नाय सोदोबखौ लानानै जों ओरैबायदि लाजिनो मोनदों आरो बिनिखायनो दिनै जों लाजिनानै दिनै नोंथांखौ खावलायहरनो नागिरदों जाहाथे बिथांखौ जेरैबायदि जोंजों बे नखरखौ एरख'नाय सोदोबखौ लाबोनानै जि बाथ्रा फोसावबाय नोंथाङा, बे बाथ्राया नंखाय। बिथांमोनहा नंखाय बाथ्रा फोसावनायखौ बोखांनानै लाफिननांगौ होननानैबो खावलायो। बर'नि मुंखौ लानानै बर' हारिखौ गाज्रि मुं होनायनिफ्राय गोजानाव थानांगौ आं बर' फेसबुक पेजआ। गामियाव बेले बेजे थासारि सोमजिहोनो नाजानाया मोजां नङा होननानैबो गबसा सुबा गामिनि सामलाय आफादा खौरांगिरि मेलाव बुङो। जोंहा मोनसे दुखुनांथाव बाथ्रा जादों। जोंनि गामिया जेनेबा गबसा सुबा गामि, आङो एसिस्टेन्ट सेक्रेटारि गामि सामलाय आफादनि। दा जोंहा मोनसे खोथा जाना फैदों, माने दुखुनांथाव बाथ्रा आरो लाजिथाव बाथ्रा। मैया मोनसे आं बर' मोखां बिजाब मोनसे पेजआव जों नुनो मोनदों जे रंगुल बर' आरो बिथांनि नखरखौ, रंगुल बर'जों लोगोसे बिथांनि नखरखौ समाजनिफ्राय एरख'जानाय होननानै मोनसे पेज नुनो मोनबाय जोङो। दा बे पेजखौ नुनानै जों गामिया जोबोद दुखु खालामदों। मानो होनब्ला जों बिथां रंगुल बर' आरो बिथांनि नखरखौसो जों मालाबाबो जों एरख'नाय जायाखै आरो बिथांनि सोमोन्दै जों बिदि मिथिंखौनो जफेराखै। आरो जों जुदि बिथांनि नखरखौ बा बिथांखौ एरख'योब्ला जोंहा मोनसे मिथिं जगोन गामिया, जोंनि गामि गासै समाजखौ लानानै बेयाव जोंहा प्रस्ताब लिरनाय थागोन, बिदि मोनसे फोरमान थागोन आरो। दा खोथाया जाहैबाय मा, बिथां आं बर' जिथु मोखां बिजाब पेजआव जा हगारदों, बिथाङा मा प्रुफ लानानै, मा फोरमानखौ लानानै बिथाङा बेबायदि पेजखौ हगारखो, जोंहा मोनसे साननाय फैदों। आसरित, दुखुनांथाव, खुनु प्रुफ गैयालासे, खुनु फोरमान गैयालासे बिथाङा पेजखौ बोरै हगारनो मोनखो, दुखुनांथाव बाथ्रा। आरो मोनसे खोथा, जेनेबा आं बर' होननानै मोनसे पेज खुलिनानै बे नंखाय बाथ्राखौ फोसावनानै, माने आं बर' सोदोबखौ लानानै, बे लाजिथावना बाथ्रा। बे बर' माने बे थगायसुला नामा? बर' सोदोबखौ लानानै बिथाङा मानो नंखाय बाथ्राखौ फोसावदों? जोंबोथ' बर' ना, नंगौना नङा? जोंबोथ' बर'। बिदिबा जों बर'बा जों बर'आ माने थगायसुला नामा? नंखाय बाथ्रा फोसावग्रासो नामा? बिदि जानाङा आरो थारमाने। आं बर'खौ एसे मान होनानै बे बिथाङा पेजखौ एसे मोजां बाथ्रा, थार बाथ्राखौ फोसावनो नाजा, जों बेखौसो खावलायदों। जों गाज्रि बुंनो थाङा बिथाङाबो जथेस्थ' खोथा फोसावो, मोजां खोथा। नाथाय दिनै बिथाङा जा नंखाय बाथ्राखौ फोसावबाय, जोंनि समाजनि
जा रंगुल बर' बिथाङा जोंनि गामि समाजनिफ्राय एरख'नाय दा जोंहाबोथ' बहुद खोथा फैयोना जिहेतु बिथाङा समाजनि बिथांनि न'खरा जोंनि समाजनि जोंनि न'खराव जों समाजाव नारसिनगोन जे माला जों माने जोंहा न'खरखौ नोंथांमोना एरख'खो बेखौ मानो रिप्लाइ होआखै मोखां बिजाब जा पेज हगारगिरि जोबनायाव आं खावलायबावो बिथांखौ जाहाथे जा नोंथाङा पेज हगारदोंमोन रंगुल बर' आरो लोगोसे बिथांनि न'खरखौ एरख'नाय होननानै समाजनिफ्राय बिथाङा जाहाथे अननानै बै पेजखौ नोंथाङा बोखांफिनना लायो जोंनि गामि समाजनिफ्राय एरख'नाय जा सोदोब बेखौ नोंथाङा बोखांना लायो बेखौनो जों गुरै खावलायो गामि समाजनि जानानै